आच्छा भिगे हो तो तेरी ना आदा थाख्लाय नोंबो माथो डेन्जार बुस्थुसोलै सावथुन मुलुगावबो जेरै आरो मोगथां महरावबो नों ओरै पप' मास्टारसो माथो नोंलाय नोगोद मुला गरम माथो दा लासिं सिंथारलै स' दुखु मोनदों आरोना बर' सावथुन मुलुगखौ नोङो गुबुंले खालामबाय बर' सावथुन मुलुगनि लाजिथावना आरो मुगैथावना आखु दिन्थिलांबाय नोङो स' बिसाया बेखौ एक्सेप्ट खालामफिनगोन जानो आरो खालामफिनाबा साबसिनसो जाबावगोन नैबिदि गुन्दाखौ दोननानै बिसायाव जाहाथे बदनाम लाबायसो थागोन नैफोरबायदि मानसिखौ दोननानै लाब गैया स' एफा उन्दै गथ'खौनो नोङो बिदि सिनाहारि खालामनानै नोङो दा दालि ओंखाम जाबाय गावनो आरो बिदिनो जब हल्दाराव मावनाय मानसिफ्रानो नोङो एसेबो सानासै नोङो एकदमबारे मिहि गुन्दाथार माथो नोंलाय एमजेथार माथो नोंलाय पक मास्टारसो माथो नोंलाय आयौ नोगोद रायजागोन दे खिन्थु आंखौलाय रायखायो गाज्रिखौ नुबा हले थाख्लायानो जा सोरबा पप' मास्टारानो जा सोरबा आलुआनो जा सोरबा फान्थावानो जा खिन्थु आंजों रायजागोन खिन्थु दा नोङो जोबोद लासिं सिं खामानि मावलांबाय आरो दा एरेस्ट जानांबाय नोङो नायदो सिखाव खावनानै खैदिन खारखुमाना थागोन नोंलाय गाज्रि खामानि मावनानै खैदिन खारखुमाना थागोन स' गाज्रि खामानि मावबा सानसेबाबो हमजागोन आरो ओरैनो हारसायाव लिरनाय दं 100ता गुरु खाले बागर मरन होननाय मिथिबाय हारसायावबो नै बिदि लिरनाय दं आरो बर'आवबो माने नों बिदिखौ मावनायनि सिगां माने एसे साननांगौमोन आरोखि माथो एमजेथारब्रा नोंलाय मिहि गुन्दाथार माथो पक मास्टारथार माथो नोंलाय फान्थाव गरम साला आलु दाबायदियाव लासिंसिं जादोंना जायाखै नोङो सासे जब हल्दार मावलायनाय आरो बर' फिल्म इन्डास्ट्रिसनि नोङो सासे फेमास एसे पार्ट गाग्रा होननानै बुंबाबो जायो नोंखौ बेसे लाजिथावना होद सोरलै सोर ओइ थाख्लाय गुन्दालै थाख्लाय गुन्दा बे थाख्लाय पार्ट लाग्रायालाय बियो सोरखौबा माबा पेरेफे मावदोंलायनो होनना बुंगोन आरो मानसिफ्रा हाब थाख्लाया बेबायदि मावबाय बोरै नायनि साला लासिंसिं साला थाख्लाय दा नोंबो हे गाइस वेलकाम टु माय निउ भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसे आंनि चेनेलाव गोसो गोरबोजों बरायफिनना लाग्रोनाय जाबाय स' दुखु नांदों बर' जाथि गथ' हिसाबै नैबायदि बर'नि गियानि गुनि मानसिफ्रा नैबायदि आखु दिन्थिलांबा इयुन जोलैखौ मा फोरमायलांनो नाजादों मा सिक्का होलांनो नाजादों इयुन जोलैखौ गियानि गुनि मानसिफ्रानो नै दानिफ्रायनो नैबायदि आखु दिन्थिलांबा नोंसोरनो दानो आरो जग्ल' जथ' जाम्बा जलाफोरखौ नोंसोरो मा सिक्का होगोन हैद आमोखाया नैबायदिसोमोन गावनो बेबायदिखामोन दासो बबेबा उस्ताद जादों होननानै बुंजानाय माबायाथ' नोंना फैखाथारगोन ना ओंखायनो हुसियार सिगांनिफ्राय गावनि सभाबखौबो सामलायलांनो नाजा स' आङो बेखौनो फंसे बाथ्रा बुंगोन बर' सावथुन मुलुगखौ नोङो गुबुंले खालामलांबाय मोनसे मुगैथाव आखु आरो लाजिथावना बानायलांनायनि थाखाय नोंखौ एसे जेरा होनांगौ जाहाथे बर' सावथुन बिसायाबो एसे जेरा होनांगौ बिथांखौ स' सासेनि थाखायनो दुरनाम जाबाय सासेनि थाखायनो इन्डास्ट्रिसानो बदनाम जायो ओंखायनो एसे गिदिर बिबानाव थानायफ्रा जाहाथे मोजां खामानिखौ मावनानै दिन्थिफुंलांनो नाजागोन नैखौनो बुंबाय आङो जेनेबा आरो जग्ल' जथ' मानसिफोरखौलाय मा सिक्का होगोन दहायबो बुंबाय आङो स' है गावनो बिदिनोखामोन दासो अबेनिबा बिदियाथ' फैखागोन नङा होमबा ओंखायनो गावनो सिगांनिफ्रायनो मोजांखाबा गिनाय मोनसे सभाबा माने एसे फैगोन आरो मानसिफ्रा एसे रेसपेक्ट दोंनो गावनो बा बिदि पप' पापा मास्टार उन्दै बैसोनि मानसिफोरखौनो नोङो माबा माबि खालामलाबायो लागायलाबायो नोंखौ मोजां मोनगोन जाम्बा साला थाख्लाय देन्जार नांगौ देन्जारसो मोनखायोमोन आं लागाव होनना बुंबाय लेवरा लागाय मारबायसो खेला मानसियानो लागाव होनना बुंबाय माबा फिल्माव मोखाङावबो लागाय मारबाय साला सुद्रबाय स' दुखु मोनदोंसो आरोना नैबे मिनिनानै खोथा बुंनाय नङा सुद्राय आरो फिन खेबसे इयुनावबो दा जाबावथोंसै थाख्लाय दा आरो इयुनाव दा मावफिनथोंसै आरोना मोजाङै मोजां बिदिनो थादो आरो गावनि सभाफोरखौ एसे सामलायनो नाजादो
बिदि गरम जाबा मुला गरम जाबा जानाय नङा संसारा आंथ' नोगोद मोजां मोनखायोमोन मैया आं फोथायबावाखैसो ओइ बोरमा नोङो जानला मोनला भिडिअफोरखौसो आपल'ड खालामनो हायो नों नुवाखै थाख्लाया मा जाना दं हमजाबाय मैया होनना बुंदों आरो आं फोथायाखै ओंखायनो आं भिडिअबो लाबोआखै मैया ओइ नंगौना नङाब्रा नोंसिनि बाथ्राफ्रालाय होनना बुंबाय आं आरोना ओमफ्राय थारैनो दसे उनाव निउस लाइभआव नुनो मोन्दों थाख्लाय सारखौ हेन्डकापजों खानानै लाबोदों आरोना होद बाला नंमारगौ माथो ना फिल्मसो खोमालै होनना बुंबाय आं सासेखौ होद फिल्मा बिदि जायो नाब्रा जाम्बा होनलायथारबाय आंखौ ओमफ्राय मोजां नायबाय आया हमजामारदोंसो माथो बेलाय ओमफ्राय होद थाख्लायदाया गावनो सासे जब हल्दाराव मावनाय मानसि साख्रियाल पुलिसाव मावो आरो बेबायदि हमजागोन आरो बिदि दुष्कृति कार्य खामानियाव गाज्रि खामानियाव बिदि आगान होगोन जानो होननानै बुंदों आरोना आं सासेखौ ओमफ्राय होद जाम्बा मोजां नाय होनना बुंबाय मोजां नायबाय आङो खेला हमजामारदोंसो बाला लिउराया येस नोगोद मोजां मोनोमोनलै आङो थाख्लाय दा नोंखौ मिथिबाय ना नोगोद मोजां मोनोमोन आङो स' नोङो सानस्लाबहायैयावनो होननांसिगोन सानस्लाबहायैयाव नै बिदि गरम बुस्थु मोनबाय जालालै गरम बुस्थुखौबो एसे साननांगौमोन नोङो बेखौ मावफ्लांनायनि उनाव मा जायो जानाय समावसो गरम गरम जेबो मिन्थिया हसिया जेबो फात्ता मोना हुहु आहा ओमफ्राय दाथ' मा जागोन हमजाबाय जेल जाबाय नङा होमबा रावबो गैया दै आंजों दिनै आं हारसिंसो नै आंजों मात्र' बाइकआल'सो दंफायो रावबो गैया एसे बेलेगावसो थांनो फैदोंमोन आङो स' बेयावनो दुखु मोननायलाय बानायनाय जाबाय स' गाइस दिनैनि भिडिअखौ आङो नै समावनो दोनथ'नाय जासिगोन जय हिन्द जय भारत बन्दे मातरम जय बर' हारिनि